मैया उदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव जिथाम बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनाया बेरगाव जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मोजाङैनो मोजां जोबनानै थाङो। 13 बोसोरनि उन्दै बैसोनि जोलुर बादायलायनाया जोनोमनिफ्राय फैफानाय टेलेन्टखौ दिन्थिनायनि मोनसे मोजां खाबु होननानै कर्नेलियास दैमारिया फोरमायथिनानै होयो। बे हाबाफारिखौ जौ जुवा ड्राग्स मबाइल आरो बाइक बायदि बायदि समाज बेरेखा हाबाफोरजों जि समाव लाइमोनफोरा गोदोनानै थानायनिफ्राय लोगोसे लाइमोनफोरनि जिउ राहा दानाय आरो देहायारि गोख्रों लाखिनायनि थांखिजों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरैबो खुंबोनाय बायदि देग्लायबो उदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनाया बेरगाव जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मोजाङैनो मोजां जोबनानै थाङो। मैयानि जोबथा बादायलायनाया मोननै गोख्रों गेलेगिरि हानजा बनरगाव दखरा एबसु आरो डिमाकुसि दखरा एबसुनि गेजेराव जानानै थाङो। जोबथा बादायलायनायाव मोननैबो हानजाया गलसेबो सोनो हायैलाय ट्राइब्रेकारनि गेजेरजों बनरगाव दखरा एबसुनि हानजाया देरहासार जानो हायो। हाबाफारियावनो बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनगिरि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो मुंख्लं काम्पायाव बिबार बावजेनगिरि महरै बाहागो लायो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा लोगोसे बेलुन आरो फारौ बिरहोगिरि महरै बाहागो लाबावोदि बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीया मिरु एबसुनि नेहाथारि आनन्द दैमारी लोगो बुंथिगिरि बिबारगिरि बर' सुबुं फोनांजाब नेहाथारि लहित चन्द्र बर' आरो गुबुन आफादनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। जोबथा जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बेखेवनानै होयो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो जोबथायाव देरहासार बान्थाखौ रानना होयो बिटिआरनि गेलेमु बिफाननि इएम दावबायसा बर' बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि 13 बोसोर बैसोनि जि जोलुर बादायलायनाय बियो जोबथा बादायलायनाय बेखौहाय भेरगाव जौसिन गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनै बे जागासिनो दङ। बेयावहाय बाहागो लादों बा फाइनाल बे गेमावहाय सफैनो हादों बरनगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद। खोब गोख्रों मोनसे खेला बेयाव जों नुनो मोन्दों। दासिमहालागै बेयाव ड्र 0-0 माने जिखिनि आनएक्सपेक्टेड माखासे स्किल 13 बोसोर बैसो गथ'फोरनि माने खेलाखौ जों नुनो मोन्दों। दा बे हिसाबै दिनै जों नुबोबाय थादों जे जों बर' माहारि हिसाबै बा जोंनि ओनसोलफोराव जोलुर होनोब्ला बेखौ जों माखासे जोंनि उन्दै गथ'फोरनिफ्राय लानानै गेदेरसिमहालागै जोङो नुनो मोन्दों जे इनबर्न माखासे टेलेन्ट जोलुर गेलेनाय बा जिखुनु स्पर्ट्स बिथिङाव जोङो नुनो मोन्दों। दा बे हिसाबै दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाया थांनाय 13 बोसोर माने सिगां जि मोनसे थांखि आरो नोजोरखौ लानानै जोङो बे दुलाराय जोलुर बादायनायखौ 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायनायखौ लादोंमोन। आरो बे हिसाबै जोंनि गुदि थांखियानो जाहैदोंमोन मोनफ्रोमबो ओनसोलाव थानाय जोंनि उन्दै फंबाय बिथांमोननि जिखिनि जोलुर गेलेनायनि बागै जि हेपा जि मोनसे टेलेन्ट बेखौ जोङो मोनसे मोजां प्लेटफर्म होनानै बिथांमोननो मोनसे सुबिदा होनाय आरो जोङो जिखिनि नुदों बे 13 बोसोरनि एक्सपिरियेन्सआव जोंनि गोबां माने उन्दै फंबाय बिथांमोना गावबा गावनि जि रोंगौथि जि टेलेन्ट बेखौ दिन्थिफुंनायनि मोनसे मोजां प्लेटफर्म बिथांमोना मोनदों। आरो बे हिसाबै जों खोब माने दिनै हुखि 13थि जोङो बे जोलुर बादायलायनाय 13 बोसोर बैसोनि फंबायफोरनि थाखाय होनो मोननाया बे जोंनि थाखाय खोब माने रंजानायनि मोनसे सम होननानै जों सानो। जाय बिथांमोना दिनै जिल्लानि मादावनो चेम्पियन जाबाय बिथांमोनखौ गोजौ फारसे लांनायनि माबा मोनसे बेबस्था लानाय जागोन। थांनाय बोसोरनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु लेभेलावबो बे 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनायखौ माने लादों आरो देग्लाय नैथि बोसोरनि थाखाय नैथि जागोन। दा बे हिसाबै जाय चेम्पियन जागोन बा बिनिफ्राय बेस्ट अफ दा बेस्ट प्लेयारफोरखौ सेलेक्ट खालामनानै मिरु लेभेलाव गेलेहोनायनि मोनसे खाबुआ जोंहा दोङो। आरो बिनि उनाव मिरुआ स्टेट लेभेलाव गेलेहोनायनि मोनसे जुजा
बिथांमोना सालायबाय थादों आरो जों खबर मोननाय बायदिब्ला जायहा चेम्पियन जागोन बा जोंनि नैबे 13 बोसोर बैसोनि जायफोर गेलेगिरि बिथांमोनखौ लानानै स्टेट लेभेलावबो गेलेहोनायनि मोनसे खाबुखौ देग्लायनिफ्राय मोनगोन बेखौ जोङो माने खबर मोनसे मोनदों दा बे हिसाबै जोंनि थाखाय खोब बे गोग्गानायनि बाथ्रा जे उन्दै उन्दै फंबाय बिथांमोनखौ जोङो आन्चलिक लेभेलनिफ्राय मोनसे माने गेलेहोनानै बेबायदि पर्यायक्रमे आन्चलिकनिफ्राय नों जिल्लानिफ्राय मिरु आरो बेनिफ्राय स्टेट लेभेलाव गेलेहोनायनि मोनसे खाबुखौ जों होनो हानाया बे जोंनि थाखाय मोनसे गोग्गानायनि बाथ्रा आरो बिनि गेजेरजों जोंनि जाय फंबाय बिथांमोन बा बिनानाव बिथांमोन जायफोर गेलेनाय बिथिङाव खोब माने उत्साहित बिथांमोना खोब मोनसे इन्सपिरेसनखौ मोनगोन आरो मोजां मोनसे गावनि टेलेन्टखौ दिन्थिफुंनायनि मोनसे प्लेटफर्मखौ मोनगोन बेखौ जोङो फोथायनाय दङ। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।